खुलुमबाय आंनि गासै चेनेलाव नायगिरि आरो भिउसारफोरनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनाय गाहाम हामलायनाय जासिहरग्रोनाय थाबाय। आङो दिनै लाबोनो सानदों मैदेर बुन्दा रबिराम नार्जारीनि फंनैसो बाथ्राखौ लानानै। बे मैदेर बुन्दाखौ आं दिनै बुङाखै, गावनो बुंनानै लादों। मानोना बिथाङा नैबे साननैसो सिगां कख्लाबारि बियाबावहाय इलेक्शन फोसावदिंनाय मेलावहाय बिथाङा फंसे बाथ्रा बुंदोंमोन। राजनितिकआव थानाय सुबुंफोरखौ फोथायनो नाङा, मानो होनोब्ला राजनितिकआव थानाय सुबुंफोरनि हाथाइया बा बाथ्राया मोननै रोखोमनि होननानै बिथाङा बुंदों। बिथाङा बेबायदि बुंदों, जाग्रा हाथाइया आलादा आरो दिन्थिग्रा हाथाइया आलादा। बिथाङा बेबायदि बाथ्रा बुंदों। बेनि बाथ्राखौनो लानानै आङो दिनैहाय बिथाङा सासे हौवा नालाय, बिनिखायनो दिनै आङो बिथाङाबो राजनितिकआव दङ। दिनैहाय सासे एमएलए हिसाबै बिबो सासे राजनितिकआव दङथाय बियो मैदेर बुन्दा रायजो राजाफोर। आंनि बे बुंनाया गोरोन्थि जादोंना भुल जादों, जेबो गोरोन्थिब्ला गोरोन्थि बुंहर। गावनि खुगाजोंनो गाव जे सिखार खालामनानै लाबाय बियो मैदेर बुन्दा होननानै रायजो राजाफोर। बे मैदेर बुन्दानिनो नैबे मैया जे दैबानानि सिगाङावहाय रिपर्टारफोरनि सिगाङावहाय बिथाङा फंसे बाथ्रा बुंदों। बे बाथ्राखौनो लानानै आङो दिनैनि फंनैसो बाथ्राखौ नोंथांमोननि गेजेरावहाय लाबोनो सानबाय। बेबायदि दैदेनगिरिया बर'नि गेजेराव थायोब्ला जौगागोन ना माबोरैहाय डिस्ट्रय जालांगोन, गोदोलांगोन, बेखौहाय नोंथांमोननि गेजेराव लाबोनो सानदों। नोंथांमोनहा कमेन्ट खालामनायनि गेजेरजों मोजां दैदेनगिरि ना सासे गाफ्लाथिया दैदेनगिरि, बे भिडिअनि गेजेरजोंनो नोंथांमोनहा खोनासंदो आरो खोनासंनायनि गेजेरजों नोंथांमोनहा बुजिलांगोन। जेब्लाबो मोननै मैदेरनि हाथाया जेरैहाय मोननै देखायनायनि मोनसे जाग्रा आदार जाग्रा मोनसे दिनै मित्र जथि सरकार सालायदों हिसाबै ভুগিব লগা টাউনৰ যিটো মানে বৰষুণৰ পানী, সেই পানীটো ওলাই লৈ যাবৰ কাৰণে যিখিনি ড্ৰেইনেজ চিষ্টেমৰ ঠিক হ'ব লাগিছিল সেইটো নোহোৱাৰ কাৰণে আজি এই দুৰ্যোগৰ মানে অৱস্থা আমি প্ৰত্যেক বছৰে দেখা পাইছোঁ। আৰু আমাৰ অসম চৰকাৰ বা বিটিচি গভৰ্ণমেণ্টৰ ফালৰ পৰা তেখেতসকলে সেই কামটো যেতিয়ালৈকে নকৰিব যে তেতিয়ালৈকে আমাৰ কোকৰাঝাৰৰ ৰেল লাইনৰ উত্তৰ পাৰে এই অঞ্চলত এই ধৰণৰ মানে কি কয় বাৰিষা বছৰত বৰষুণৰ পানীৰ কাৰণে বানপানী হোৱা, কৃত্ৰিম বানপানী, সেইটো আপোনালোকে দেখা পাব। যে ৰেল লাইনৰ যিটো আমাৰ কালভাৰ আছে, সেই কালভাৰবিলাকত মানে সৰু সৰুকৈ আছে আৰু সেই কালভাৰৰ মাজেদি আমাৰ ৰেল লাইনৰ উত্তৰ পাৰে যিখিনি পানী জমা হয়, সেই পানীটো দক্ষিণ পিনে বৈ যাব লগা হয়। কিন্তু কালভাৰটো সৰু সৰু হোৱাৰ কাৰণে মানে আমাৰ উত্তৰ পানীত যিমানখিনি পানী থাকে এই পানীবিলাক ওলাই যাব নোৱাৰাৰ কাৰণে আজি পানীৰ ইয়াত জমা হয় আৰু মানুহবিলাকৰ অৱস্থা প্ৰত্যেক বছৰে তেনেকাই হয়। গতিকে আমাৰ অসম চৰকাৰ বা বিটিচি গভৰ্ণমেণ্টৰ ফালৰ পৰা আমাৰ কোকৰাঝাৰৰ এই কৃত্ৰিম বানৰ যিটো দুৰ্যোগৰ অৱস্থা, ইয়াৰ পৰা ৰাজ্যক সকাহ দিবলৈ হ'লে আমাৰ ৰেল কৰ্তৃপক্ষৰ লগত অসম চৰকাৰ ভাৰত মানে বিটিচি গভৰ্ণমেণ্টে তেওঁলোকে আলোচনা কৰি পেলাই সৰু সৰু যিবিলাক কালভাৰ আছে সেইবিলাক ভাঙি ডাঙৰ ডাঙৰ কালভাৰ বনাবৰ কাৰণে পানী ওলাই যোৱাৰ ৰাস্তাটো মানে সুচল কৰিব লাগে। তেতিয়াহে এই অঞ্চলৰ কোকৰাঝাৰৰ ৰাইজে মানে এই বানপানীৰ পৰা মুক্ত হ'ব। रायजो राजाफोर खोनाखाबाय दा? दिनैहाय गावनो बुंनानै लाबाय। दिनैहाय सासे हौवा नालाय रबिराम नार्जारीया, बिनिखायनो दिनै बुंनो गोनां जादों जाग्रा हाथाइया आलदा, दिन्थिग्रा हाथाइया आलदा, राजनितिकआव थानाय मानसिया होननानै बिथाङा दिनै बुंबाय। आरो दिनैहाय गावनो बिदिन्थि खालामनानै लाबाय, बिथाङाबो सासे राजनितिकआव दङ। एमएलए हिसाबै दिनै हौवा मानसि हिसाबै दिनै रबिराम नार्जारीया मैदेर बुन्दा। बे मैदेर बुन्दानिनो
फंनैसो बाथ्रा लाबोनो थाखाय आङो बिनि बाथ्राखौनो लानानै डिफिनिसन होनो नोंथांमोननि गेजेराव लाबोबाय। दिनैहाय रायजो राजाफोर दिनै बियो दैबानानि बिसय बिथाङा बुंबाय। दिनैहाय बे जेंनाफोरखौहाय इउपिपिएल सरखार आरो आसाम सरखारा बेखौहाय फाहामनानै होनांगौ बा मोजां खालामनानै होनांगौ होननानै बिथाङा बुंबाय। थिग अके राइट, मावनांगौ। बिथांमोनहाबो गिदिर गिदिर कमिटमेन्ट होदों रायजो राजाफोरनि गेजेरावहाय। आरो बेबायदिनो दायो बिथांमोनहा बेबायदिनो मबाइल नाम्बार वाट्सएप नाम्बार होलायनानै सोरबा जेंनाफोर दङब्ला बेखौ सुस्रांनो थाखाय बिथांमोनहा आसाम सरकाराबो मोनसे नाम्बार आरो बेबायदिनो बिटिसि सरकाराबो मोनसे हेल्पलाइन होदों। थिग भेरि गुड, मोजां। नाथाय दिनैहाय रबिराम नार्जारिनि समावनो बिपिएफ सरकारनि समावनो बे जेंनाया सुस्रांजानांगौमोन। मानो होनोब्ला दिनैहाय रबिराम नार्जारिनि जे बाथ्रा यावनो दिनैहाय हमनो मोनबाय गोबां बोसोरनिफ्रायनो बे ओनसोलनि मानसिफ्रा बेबायदिनो दैजोंहाय जुजिनो गोनां जाबोदों, बेबायदिनो भुगिनो गोनां जादों होननानै बिथाङा बुंबाय। आंनि बाथ्रा नङा, बे रबिरामनि बाथ्रासो। रायजो राजाफोर नोंथांमोनहा भिडिअ क्लिपाव खोनासंखाबायना? गोरोन्थि जादोंब्ला कमेन्ट हर। बिथाङा दिनैहाय हाग्रामा सरकार बा बिपिएफ हान्जाया जोंनि बिटिसि आवहाय बड'लेण्डआवहाय रायजो खुंनायावहाय 17 बोसोरनि गेजेरावहाय 10 बोसोरानो एमएलए बिथाङा दिनैहाय गावनि बिपिपिएफ हान्जाखौ सिफायनानै बिपिएफ हान्जाजों जगदान होदों। रायजो राजाफोर बिनि उनावहाय बियो हाग्रामा महिलारिनि अननायावहाय 10 बोसोर एमएलए खुंबोबाय। दिनै गावनि ओनसोलनि बेबायदि जेंनाखौ सुस्रांनो हायै लेजि दुरबलथा बे मानसिखौ जोङो एमएलए होस्लायस्लाय, सासे एमसिएलए बानायस्लायस्लाय, सासे केन्डिडेट बानायस्लायस्लाय जोङो मा रायजो राजाफोर बेबायदि दुरबलथा मानसिखौहाय एमएलए होनानै जोंहा मा लाब रायजो राजाफोर? बिनिखायनो बेनो भट होआलासेनो इउपिपिएल हान्जानो भट होनांगौ, आङो बेबायदि बाथ्राखौ बुंनो थाङाखै। दिनै इउपिपिएल हान्जानि मानसियाबो एमएलए एमपिफ्राबो एमसिएलए इएमजिएमफ्राबो जुदि बेबायदि मावोब्ला बेनोबो भट दाहो रायजो राजाफोर। नांगौब्ला सासे मोजां मानसिया इन्डिपेन्डेन्सआव गसंदोंब्ला बेनो भट होनानै देरहाहोनानै ओनसोलाल' जौगाथों। आंनि बायदिब्ला रायजो राजाफोर जोंनो दिनैहाय बिटिसिआव बेबायदि दुरबलथा 10 बोसोर दिनैहाय उन्दुनानै थाबोदोंमोन। दिनैहाय गावनि बाथ्रायाव दिनै बुंनो गोनां जाबाय रायजो राजाफोर। बियो 10 बोसोर मा मावबोखोमोन? जुदि गावनि ओनसोलनि थाखायनो जौगाथायनि थाखाय खामानिखौ जुदि फिसा फिसौ खामानिखौनो जुदि मावनो हायाब्ला बेबायदि मानसिखौहाय जोङो एमएलए इएमजिएम एमसिएलए दोननानै मा लाब रायजो राजाफोर? बिनिखायनो बेबायदि गाफाथिया इउपिपिएलनि गेजेरावबो दङब्ला इउपिपिएलनोबो भट दाहो आरो बेबायदिनो बिपिएफनोबो भट दाहो रायजो राजाफोर। बेबायदि रबिराम नार्जारी बायदिनो भट होनाया जोंनि थाखाय मुलाम्फा गैया रायजो राजाफोर। दिनैहाय बिथांमोनहा दिनैहाय रायजो राजानि गेजेराव गिदिर गिदिर कमिटमेन्ट होयो। बिथाङाबो गोदो जे बिपिपिएफआव थानाय समावहाय जोङो बेबायदि मावगोन जुदि पावाराव फैयोब्ला होननानै बिथाङाथ' दिनैहाय हाग्रामाजों थांनाय लोगो लोगोनो बिपिएफआव थांनाय लोगो लोगोनो पावारखौ मोनदोंमोन। बेबायदि फिसा फिसौ ड्रेन गोरलै गोरलामफोरखौ मावनो हायोमोन। मा मावबोदों? मा खालामदों? दिनैहाय जुदि बिटिसिआसो मावनांगौ, आसाम सरकारनि थाखाय खामानि नङा जुदि होननानै बुङोब्ला बियो गोरोन्थि जागोन। दिनै बिथाङा गावनि बाथ्राजोंनो दिनै गल जाबाय बियो। दिनै बेबायदि जेंनाखौ आसाम सरकार आरो बिटिआर सरकारा नायनांगौ होननानै दिनैहाय रबिराम नार्जारीया गावनि खुगाजों बुंबाय। बे 10 बोसोर जे एमएलए थानाय समाव मा हाग्रामानि हटेलाव थानांनानै मिथिं दावथिङाव जेब्लानाखि जायो बे बाथोन देग्रा ओमफ्राय बे आलु लेबग्रा जाहैदोंमोन नामा रबिराम नार्जारीया रायजो राजाफोर? बेबायदिसो नुहुरदों बिनि बाथ्रायावहाय।
बिनि थाखायनो बेबायदि मानसिखौ जोंनि गेजेरावहाय सासे डेभेलपमेन्ट खामानिखौ मावग्रा मानसिनि गेजेरावहाय जोङो दैखो हरनानै लाब गैया रायजो राजाफोर। दिनैहाय बेबायदि गोबाव बोसोरनिफ्रायनो बेबायदि जाहामेलाया ड्रेन फिसा जानायनि थाखाय बेबायदिनो खालभार्ट फिसा फिसा जानायनि थाखाय बे जेंनाया जाबोदों होननानै गावनि खुगाजोंनो बुंबाय। माने सिगां गावनि समावहाय बेखौहाय बेबायदि खामानिखौ बियो मावनो हायाखै। बे दिनैहाय एखेबारे बेबायदि गाफ्लाथिया लेदारनि जुनैहाय बे जादों रायजो राजाफोर। दिनैहाय बियो बिपिएफनि थाखाय बेखौ आं सोंखारिदों होननानै बुङाखै। गासैबो आंनि दिनै बे 6 नाम्बार भिडिअ रायजो राजाफोर 6 नाम्बारनि गेजेराव आङो सोर सोरखौ बुंदों बिनिफ्राय कमेन्ट हर। आङो दिनै बुंदों बेबायदि लेजि मानसिया इउपिपिएलनि गेजेराव दंब्लाबो नेक्स्ट बारावहाय भट दाहो। आरो बेबायदि गाफ्लाथिया मानसिनो ओनसोलखौ नायनो रोङै, गावनि गामिखौ नायनो रोङै, गावनि एरियाखौ नायनो रोङै, रायजो राजानि थाखाय मोजां खामानि मावनो रोङै रबिराम नार्जारी बायदिनो भट होनानै लाब गैया रायजो राजाफोर। बिसोरो जोंनि थाखाय सानग्रा नङा, गाव गावनि उदैखौ सानग्रा मानसि बिसोरो रायजो राजाफोर। बिनि थाखायनो जोबोद दुखुनांथाव। बेबायदि बिनि जायगायाव जुदि सोरखौबा एमएलएफोर दोनोब्ला दम गोनां दमदार गोनां जुदि मानसि साननो हानाय, एरियाखौ अननो हानाय, समाजखौ अननो हानाय मानसिखौ जुदि दैखांनो हरोमोनब्ला दिनैहाय क'क्राझार टाउननि ओनसोलनि मानसिफ्रा बे फिसा फिसा ड्रेननि थाखाय, फिसा फिसा खालभार्टनि थाखाय बेबायदि उसुबिदायाव गोग्लैनो गोनां जानाय नङामोन रायजो राजाफोर। बेबायदि भुगिनो गोनां जानाय नङामोन। दिनै बेबायदि गाफ्लाथिया लेजि दुरबलथा लेदार थानायनि जाहोनावसो दिनैहाय जोङो जेबायदि लामाफ्रा फाक्का जानांगौमोन, जेबायदि लामाफ्रा सिसि ब्लक जानांगौमोन, जेबायदि लामायावहाय दालां जानांगौमोन दिनै जानो हायाखै। जानो हायाखै रायजो राजाफोर। दिनै नाहर कसुगावनि हरै बारनायनिफ्राय लानानै गासै नेशनेल हाइवेफ्रा गासै मोजां जालांजोब्बाय। ओरै बेंगलनिफ्राय लानानै गासै हरै लामाफ्रा मोजां जालांजोब्बाय। दिनै सिमुलटापुरनिफ्राय लानानै कसुगावसिम लामाया 29 नं माबा रबिराम मोनहा बेखौ नुवाखैमोन नामा? गसाइगाव खेबसेबो फैफेराखैमोन नामा? बेबायदि एमएलएखौ जोङो दोननानै लाब गैया रायजो राजाफोर। बिसिनि जाग्रा हाथाया आलादा आरो दिन्थिग्रा हाथाया आलादा। आरो बेबायदिनो गुबुन मानसिफोरनि सायावहाय जोंनो रायजो राजाफोरनि खर'आवहाय बेल दिख्रुबनानै जाग्रा बेबायदि लिडारखौहाय दोननानै लाब गैया। दिनैहाय जोंनि रायजो राजाफोरनि भट होनायजों देरहानायजोंनो दिनैहाय बिसोर थैजासे पेन्सन मोनजालांगोन, पेन्सन मोनजालांगोन, गावसिनि न'खरखौ आलो गोजोन खांनो हालांगोन रायजो राजाफोर। बिनि थाखायनो गावसिनि सुबिदा बादिल' राजनिति खालामनायखौ जोङो नुयो। दिनै गावनो खुगाजोंनो गाव अंगिकार खालामना लाबाय, गावनो सिखार खालामनानै लाबाय रायजो राजाफोर। बिनिखायनो जोङो बेबायदि जोंनि समाजाव, जोंनि ओनसोलावहाय एमएलए एमपि जिखुनु पार्टी जाया मानो जोङो दोननानै लाब गैया रायजो राजाफोर। आसा खालामो दिनैहाय बिथांमोनहा प्रमद बर' सरकारा दिनैहाय हेल्पलाइन बिबाय आरो गोबां मानसिफ्रा बे हेल्पलाइनावहाय मोनखाबाय जानो हागौ। बे हेल्पलाइनावहाय नोंथांमोनहा बिदिनो फट' हर, वाट्सएपआवहाय बेबायदिनो ससे सनै लिरनानै फाथायहर मा उसुबिदा जादों, मा जाहोननि थाखाय नोंथांनि ओनसोलावहाय बेबायदि दैया देरदों, बेफोर गासैखौ ससे ससे बर' रावजों लिरहरबाबो जागोन। लिरहरनानै गासै जेंनाफोरखौ बिथांमोनाबो मावाब्ला जुदि खुगाल' बुङोब्ला बिथांमोनखौबो जावनाय जागोन। आङो दिनैहाय जोबोद मोजां मोनदों दिपेन बर'आ मोनसे खामानिखौ मावनायनि थाखायहाय। दिनैहाय बर' बिजोंखौहाय फोथैनो नागिरदों होननानै बिथाङा दिनै निउसनि गेजेरजोंहाय नै बाथ्रा बुंबाय थानायखाय, एसामिसजोंबो बुंनायखाय, बर'जोंबो बुंनायखाय दिनै आसाम सरकाराव नांहैनानै बर' बिजोंनि गासै फरायसालिफोरखौ नायगिदिंनो थाखाय दिनैहाय अर्डार होबाय।
गासै अफिसियेल थानाय बिबान थानाय मानसिफोरनो अर्डार होबाय। बियो दिनैहाय जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव बाथ्रा। बिथांखौबो जावनाय दङ। दिनैहाय बियो बर' फरायसा आफादनि बेबायदि बाथ्रा बुंनायावहाय आङो गोजोननाय मोनदों। नाथाय बबेबा समावहाय दिपेन बर' फंबायाबो माबोरैहाय UPPL सरकारखौ गावसोर सालायनाय बायदि बाथ्रा बुङो बबेबा समावहाय रायजो राजाफोर। रावखौबो कनसिडारेसन खालामनाय नङा। मोनफा मोनफा टपिक लाबोयै बेबायदिनो जावख्रेबनाय जागोन रायजो राजाफोर। गोरोन्थि जादोंब्ला कमेन्ट खालामहर आरो बेबायदिनो भिडिअ लाबोबाय थानांगौब्ला नोंथांमोनहा सापर्ट खालाम। लाबोबाय थानो हानाय बायदि रायजो राजाफोर बेबायदि रबिराम नार्जारी बायदि मैदेर बुन्दा बायदि जोङो माबोरैहाय बेबायदि मानसिखौ MLA खालामनानै जोङो लाब गैया। जोंनि ओनसोला बेबायदिनो गोबां जेंनाफोरजों जोङो रासिननिफ्राय रासिन जेबायदि सर्ट टाइमाव जेबायदि थांनाय समफोरावहाय सुस्रांजानांगौमोन सुस्रांजायाखै। बेबायदिनो जोङो लाबोनानै सासे जिगाब बुन्था बायदि मुर्ति बायदि जोङो जुदि माबा खालामनानै फसंनानै दोनोब्ला जिउ गैयै सासे माबाफोर बायदि पस्ट खाम्फाफोर बायदिल' गायसननानै दोनोब्ला जोंनि थाखाय मुलाम्फा जानाय नङा रायजो राजाफोर। बिनि थाखायनो जोङो दिनै गासैबो एभ्रिथिं गासै खेथ्रआवहाय जोंनि BTC आरो जोंनि बड'लेण्ड एरियाखौ जोङो जौगाहोनोब्ला जोङो गासैबो बिथिङावहाय जोङो सांग्रां जानाया जोङो गोनांथि। आङो दिनैहाय UPPL हान्जाया डेभेलप जानांगौ बेबायदिनि थाखाय बाथ्राखौ बुङाखै। UPPL हान्जानि गेजेराव बेबायदिनो एखेबारे दुरबलथा लिडार दङब्ला बेनोबो भट दाहो सापर्ट दाहो। जेखिनि जाया BPF-आनो जा UPPL हान्जायानो जा दुरबलथा लिडारखौ जोङो गोजौआव दैखोनानै लाब गैया रायजो राजाफोर। बिसिनि बिसि फिसा रायजो जानो आलो गोजोन लानो थाखाय जोङो बिसोरखौ NCLA MLA EM GM खालामहराखै रायजो राजाफोर। जोंनि गांनाय उखैनाय रायजो राजानि दुखु दाहा मेगननि मोदै खुगानियाव खुदै बेफोरखौ हुगारनो थाखायसो जोङो MLA MP MLA खालामहरदों MCLA खालामहरदों रायजो राजाफोर। ओंखायनो जों गासैबो दिनैहाय रायजो राजाफ्रा सांग्रां जानाया गोनां। गोबां मानसिफ्रा बुंहरो बियो हाग्रामानि BPF-खौ सोंखारियोब्ला UPPL-नि गुन्दै मोनजादों होननानै। आङो UPPL-निबो गुन्दै मोनजायाखै BPF-नि गुन्दै मोनजायाखै। आङो बेबायदिनो दिनैहाय फुल जुदि बर'नि जायगायाव जोंनि बड'लेण्ड फुल प्रेजेन्ट मोनाब्ला आङो मोनसेबो थाखा दांनायनि बिबानखौ लाया रायजो राजाफोर। आङो सिगां BPF हान्जायावबो आङो मेम्बार मोनदोंमोन रायजो राजाफोर। आङो बाहायबो मावाखै आरो आङो दानि समावबो रायजो राजाफोर ब्लकनि जेनेरेल सेक्रेटारि मोनदोंमोन। आङो बेयावबो मावाखै। आङो दिनैहाय जुदि बड'लेण्डआ जोंना फुल प्रेजेन्ट जुदि जायाब्ला आङो मोनसेबो बिबान लानानै आङो खामानि मावा रायजो राजाफोर। आङो रायजो राजाफोरजोंनो थागोन। रायजो राजाफोरनो जे जेंनाफोरखौ आसि थुयै खोन्थानो हानाय बेबायदि खोन्थागोन। दिनैहाय आङो सानो आंनि जे बेखेवनाय आरो डिफिनिसन खालामनाया एसेब्लाबो रायजो राजाफोरनि गेजेरावहाय एसे गोहोम गोग्लैगोन। रायजो राजाफ्रा एसे मोनदांथिगोन जोंनि बर' माखासे दैदेनगिरिफ्रा गावनि न'खरनि थाखायहाय दिनैहाय राजनिति गेलेदोंना जोंनि ओनसोलखौ जौगाहोनो राजनिति गेलेदों। बेखौ आङो दिनैहाय फिसा भिडिअनि गेजेरजोंहाय बेखेवनानै लाबोबाय थागोन। जेन' बिथांमोनहाबो सानसे बेफोरबायदि भिडिअखौ बयबो जे बे ससियेल मिडियाआवहाय बुंनाय बाथ्राखौ खोनानै सांग्रां जानानै जोंनि रायजो राजानि थाखायहाय जौगाथाय खामानिखौ लाबोनो हानाय बायदि। दिनैनि भिडिअखौ आं एसेनो दोनथ'बाय। गोजोन्थों।